खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगोस्री बसुमतारी जिस्नेराव सुबाइजार बियाबाव थांनाय सानखालि एबा मैया बुथ सन्मेलन हाबाफारि खुंफुंदों नांगौ बिजनी जिल्लानि सिङाव थानाय जिस्नेराव सुबाइजार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव समस्तिनि सिङाव थानाय गासै बुथ कमिटिनि बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनायनि असिलायै बुथ सन्मेलन हाबाफारिया मैया जानानै थाङो जिस्नेराव सुबाइजार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि अर्जुन बसुमतारीनि मेल सामलायनायाव बे हाबाफारिया जायो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि इएम आरो मानास सेरफां बियाबनि इएम धनन्जय बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआव इउपिपिएलआ सरकार दादोंब्लाबो जिस्नेराव सुबाइजार बियाबाव इउपिपिएलनि एमसिएलए गैयैनि जाहोनाव गुबुनफोर जौगानाय बायदि गोबां जौगानो हायाखै बेनिखायनो जिस्नेराव सुबाइजार बियाबनि मोनफ्रोमबो बुथ कमिटिनि बिबानगिरिफ्रा समायखेरा लायोदि देग्लाय जेरैखि जाया जिस्नेराव सुबाइजार बियाबाव इउपिपिएलनिफ्राय एमसिएलए देरहाहोथारगोन लोगोसे बिथाङा बुंबावोदि जिस्नेराव सुबाइजार बियाबाव गुबुन गुबुन दोलोनि रायजो राजाफोरा थाथ'नाय गैयाजासे सानफ्रोमबो हाबफैगासिनो दं बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी एमएलए लरेन्स इस्लारी इएम धनन्जय बसुमतारी लोगोसे इउथ इउपिपिएलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर' आरो गोबां इउपिपिएलनि मावथिफोरा सुबाइजार समस्तिनि थाखाय आं दुखु फोरमायदों मानोना सरकाराव फैबाय सरकारा दाबाय इउपिपिएलआनो सरकार दाबाय किन्तु सुबाइजार समस्तियाव इउपिपिएलनि एमसिएलए गैया जाबाय दा बिनिखायनो सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा सुबाइजार ओनसोलनि भटार्सफ्रा दिनै भुट कमिटिनि रायजो राजाफ्रा फैनानै समायखेरा लादों जे बे बाराव आगोलाव जि जाबाय आगोलाव जेनबाय जों बे बाराव खुनु बयदे जेना जायखि केन्डिडेट हरा एबिसिडि बे केन्डिडेटखौनो सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा देरहानायनि जानजि खाफ्रानानै दिनै आवगायबोदों आरो देरहानायाबो स्पष्ट खोथा आं जिहेतु सुबाइजार कन्स्टिटिउन्सिनि सासे इनचार्ज हिसाबै आङो सुबाइजार ओनसोलाव हाबनानै नायबाय आगोलनि महल आरो दिनैनि महल बहुत पार्थक्य जाबाय बिराद सोलायबाय गतिके दिनैनि दिनावहाय सुबाइजार समस्ति रायजो राजाफ्रा जे एकदमबारे स्वतस्फूर्त भाबै गुबुन गुबुन राजनीति दोलोखौ गारनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव लोब लोब जइन जागासिनो दङ आरो बे लोब लोब जइन जानायानो जोंनि थाखाय मोजां खौरां जोंनि थाखाय गुड मोनसे साइन गतिके फैबाय थानाय समावहाय सुबाइजारा इउपिपिएलनि केन्डिडेट देरहागोन बे स्पष्ट खोथासै बिटिएफनि जाय बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना गावसोरखौनो जे देरहानाया 100% दंखासै होननानै बिथांमोना बुंबाय थायो बे समाव बेयो बिपिएफनि दिनैनि बाथ्रा नङा दिनैनि खोथा नङा जेब्लानाखि थांनाय 2020आव फार्स्ट देरहानायनि उनावहाय इउपिपिएल सरकार जायो इउपिपिएल सरकार दायो अब्लाबो बुंबाय थादोंमोन उमुक थारिखआव जों सरकार दासिगोन उमुक थारिखआव जोंहा प्रटेस्ट जासिगोन एसेबां दिन थाबावदो सिन्था गैला सरकारा जोंनि जाखाबाय सिबा आं जाबाय उमुक नोंहा फरेस्ट इएम जादो नोंहा मेडिकेल इएम जादो नों हेन्डलुमनि इएम जादो रानखाजोब्बाय नाथाय दिनैसिमबो हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनो हायासै पावाराव फैनो हायासै बरन्स बिथांनि दोलोनिफ्राय लोब लोब दिनै बुगानोसो आरम्भ खालामबाय गतिके दिनैनि दिनावहाय बै समावनो खोथाखौ बिथांमोना लाखिनो हायाखै मिसा मिसि दिनैनि दिनावहाय हाग्रामाया सरकार दागोन सुबाइजाराव बिपिएफआ देरहागोन बे मिसा खोथा माब्लाबाबो जानाय नङा सुबाइजार समस्तियाव दिनैसिम सासेबो इएम मोननाय जायाखै बे समाव मोनदोंमोन मोनाखै नङा मोनदोंमोन बिपिएफनि दिनाव मोनदोंमोन सिंहराम बर' बिथाङा मोनदोंमोन खिन्थु जिबायदि मावनांगौमोन बेबायदि मावनो हायाखै खारन मोजां डिपार्टमेन्ट बिथांनो होआखैमोन